আপোনালোকক আন্তৰিক ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু অভিনন্দন फरायगिरिफोरखौ थुलुंगाखां मिजिं আপোনালোকৰ পৰা गोबांसिन बिजाब बेखेवनाय हाबाफारि। অসম সাহিত্য সভা, যাক আমি জাতীয় जोबोद गोजोननाय मोन्दों। बर' थुनलाइ आफादनि द'जिनैथि बे बोसोरारि जथुम्मानि बिसम्बि आरो गुबुन गुबुन बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव जोङो बर' थुनलाइ आफादा सेबखांनाय बिजाबफोरनि अनगायैबो गुबुन गुबुन लिरगिरिफोरनि गां 40निबो बांसिन बिजाबफोरखौ दिनै बेखेवनाय जाबाय। आरो बे बेखेवनाय हाबाफारियाव माने आसामनि सासे गागि खौरांगिरि देबब्रत मिश्र बिथाङा जर'खा आलासि महरै बाहागो लादों। आरो लोगोसे बे हाबाफारियावनो साहित्य एकादेमिनि सोद्रोमा दिगन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि डिपुटि फर्मार डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथांमोना बाहागो लादों। आरो जों जोबोद गोजोननायजों नोंथांमोनखौ फोरमायनो लुबैदों जे थुनलाइगिरि आरो लिरगिरिफोरनि जि बेहाय थुबुर जाफैनाय आरो बिथांमोननि जि बिजाबफोरखौ बेखेवनायनि हाबाफारि बेहाय लानाय जाबाय। बेनि गेजेरजों बर' राव थुनलाइया आरोबाव दावगानायनि फारसे थांसि माने दावगालांगोन, बेखौ जों मिजिंथिनो हायो। गोबाङानो बिजाब लिरो, गोबां नाथाय बिथांमोना नांगौ बायदि फाननानै रां खामायनो हाया बा रां लिरनानै साफायनाय बिजाबनि बेसेनखौनो बिथांमोना मोनफिना। जोंनि बर' समाजाव बिजाब फरायनायनि दिनैबो आंखाल नुजाथियो, बे समाव मा फोरमायगोन? बेनि थाखाय जोङो फरायगिरि बिथांमोनखौ जोङो थुलुंगाखांहोनांगोन। आरो बेयो माहारि अनसायनाय, राव हारिमु अनसायनायनि गोबां सानस्रिफोरनि सायाव सोनारो। दिनै बे बर' थुनलाइयावल' बे अलखदा नुजादों बेबायदि नङा। दिनै डिजिटाइजेसननि मुगायाव, ससियेल मिडियानि जुगाव माने बिजाब फरायनायनि हुदाया मुलुगनाङैनो सरासनस्रा मानसिनिफ्राय एसे जानगारलांनो हमदों। थेवबो बे समावबो जोङो बिजाब फरायनायनि हुदाखौ, जोंनि थुनलाइ सोरजिनायनि जि दाहार, बेखौ जों खमायनाय नुवाखै। आरो बर'फ्रा गाव हारि अनसायनायाव जिहेथु माने मोनसे गोख्रों बिथा दङ, बे बिथाखौ लानानैनो जोंनि लिरगिरि थुनलाइगिरि बिथांमोना थुनलाइ सोरजिबाय थादों, बिजाब सेबखांबाय थादों। फरायग्राफोरनि बिसाना खमायदों, बे सैथो बाथ्रा। नाथाय अब्लाबो जोङो आसाबादि इयुन समाव जोंहा जोबोद गुन गोनां जेब्ला थुनलाइ सोरजिनाय जागोन, बे सरसा जागोन आरो मोनसे समाव जोंनि बे थुनलाइ फरायनाय, बिजाब फरायनायनि हुदा मोनसे गोदानै जों सोरजिनानै लानो हागोन, बेखौ आसा खालामो जों। आरो बे बिथिङाव बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद एबा गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा सांग्रांथियारि माने मावथांखि लानायनि, मावफारि लानायनि गोनांथि दं, बेखौबो जों मोनदांदों।